बिथाङानो जाबाय पानेरि दख'रानि मुंख्लं नखरनि सोद्रोमा प्रधाना दैमारिनि बिसि आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनाय जाबाय। बिथांनिसिम साबायखर थाबाय। बिथांखौ बे समाव मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांनिसिम साबायखर थाबाय। मेनला दैमारि बिथांखौ बे समाव मान बावनो गुरै खावलायबाय। बिथांनिसिम साबायखर थाबाय। दिनैनि गिबि साननि सेथि हाबाफारि माहारियारि फिल्म गारनायजों लोगोसे गेलेनायनि फैनाय फिल्म गारनाय हाबाफारि आफादनिफ्राय आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। साबायखर थाबाय। बे समावहाय दिनैनि हाबाफारियाव जोबथिफैनाय गासैबो आलासि फरायसा फरायसुलि आरो मावथि बिथांमोननिसिम गोजोन हामग्लायनाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। साबायखर थाबाय बिथांखौबो सारजों लोगोसे मदद खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। बे समावहाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोनखौ मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै 7 मिनिट आर'ज गाबनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। बिथांनि उनावहाय सासे नेहाथारि जोंसा नार्जारि बिथांखौबो बिथां बिथांनि उनावहाय दिनैनि जे जागायजेननाय बा बेखेवजेननाय गेलेनाय बियो कार्बि आंलं FC आरो बारहुंखा क'क्राझार दोलोनि गेजेराव जागोन।
फाइनाला नैबे अक्ट'बर दाननि 20 अक्ट' खालि जागोन बेयाव आलासि हिसाबै दासिम सानैसोखौ थि खालामनाय जाबाय आरो हयथ' जों सानैसोखौ जों थि खालामजोबनो हायाखै जों आसा खालामदों साननैसोनि गेजेराव बेखौ थि खालामनानै जोङो जि मोनसे जोंनि लाइजाम बेयाव जोङो फोसावनाय जागोन जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो जे गेलेमु बिथिङाव जोंहा बर' माहारि हिसाबै गोबां दावगाबावनांगौ दङ मोनसे हारिखौ जुदि जोङो गेरेमसा माहारि दानांगौबा मोनसे हारिखौ बुहुमाव जुदि सिनायथि होनांगौबा बे गेलेमु बिथिंखौबो जों जौगाहोनांगोन बेबो मोनसे जोंनि गुबै थांखि दा बेखायनो आं खावलायदों जाहाथे बे गेलेमु जे बादायलायनाय बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव मोजां गेलेगिरि ओंखारगोन आरो बुहुमाव बे ओनसोलजों लोगोसे बर' माहारिखौ गेलेमु बिथिङावबो जौगाहोनानै मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै सिनायथि होनो हागोन आं बेखौनो आसा खालामदों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थांनाय गोलाव समनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव गासै 11 सुबुं बिथांमोना मुंख्लं जादों दा बिथांमोननि जि मोनसे माहारि दानायनि जि सिमां बर' माहारिखौ रैखाथि थामोनथा जे मोनथायनि जि मोनसे आन्दलन बिनि जि मोनसे बिथांमोननि सिमां बेखौ जाफुंसार होनांगोन दिनैनि गोदान जोलैया दिनैनि जे दैदेनगिरि रायजो राजाया बे हिसाबै बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि मोनसे गोसोखांथियावनो बे खेलाखौ होनाय जादों जों आसा खालामदों जे बिथांमोननि जि मोनसे बावसोमनाय सुप्रिम सेक्रिफाइस बेयो जोंनि गेजेराव अराय गोथां जानानै थागोन अराय सम जों बिथांमोनखौ मान बावगोन आरो बिथांमोननि जि मोनसे माहारि दानायनि थांखि बे थांखिखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गोसोखांनानै फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि सिमां जि थांखि आरो थाखाय बेखौ जाफुंहोनायाव गासैबो बाहागो लागोन आं बेखौ गावनि सिनायथि फांसे फांबा दङ फांसे गायनो थाखाय गुरै खावलाय नोंथांमोनखौ गेलेनायखौ नायनो थाखाय नैबे जोंनि गान्दाखुंगुर गेलेग्रा फोथारावहाय खौनायनि सिगांनो साबायखर थाबाय दा बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय साबायखर गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बिथांनि उनावहाय सिनायथि होनो थाखाय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय साबायखर थाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय दा बे समाव सिनायथि होनो थाखाय आखावलानि फंबाय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय सिनायथि होनो थाखाय साबायखर धनन्जय रामसियारि आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव सिनायथि होनो थाखाय बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव सिनायथि होनो थाखाय आखाव लादों गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय सार নিজৰ চিনাকি দাঙিব কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ লগতে এখন আৰনাইৰে আদৰি ল'বৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ दा बे समाव जों बरायनानै लानाय जाबाय गिरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय दुर्गेश स्वरगियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे सिनायथि होनो थाखाय आखाव लादों सिनायथि होनो थाखाय आखाव लादों जोंनिनो सासे बोसोनगिरि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर
गेजेरजों बेखेवनो थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि सार बिथांखौ गुरै खावलायबाय। मुंख्लं बिथांमोननि मुङै जि मार्टियार ट्रफी पानेरी दखरा एबसु रिसेप्शन कमिटि आरो रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना 22थि खेब आगानाव दिनै सफैबाय। बियो मोनसे गोलाव जार्नि। सासे मानसिनि बैसोआ बोसोरसेनिफ्राय जागायनानै 22 बोसोर सहैयोब्ला बियो सासे राफोद मेलेमै मोदोमै महरै देहायै राफोद महर मोनो। आरो दिनै आं सानो जे पानेरी बे गान्दाखुंगुर प्लेग्राउन्डआव जोंनि बर' हारिखौ दानो थाखाय, बर' हारिनि थांना थानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो बड'लेण्ड दाफुंनायनि थाखाय जि सोमावसारनानै मुंख्लं जाबाय, गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बिथांमोना बावसोमनानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय। बिथांमोननि जि मावनाय, बिथांमोननि सानस्रि आरो बिथांमोना समाजाव हारियाव होनानै गालांनाय बिहोमाया बे माब्लाबाबो ओरैनो थांनाय नङा। आरो बिथांमोननि मुङैनो दिनै साफा साफायैब्लाबो आरो जयैब्लाबो दिनै पानेरी दखरा एबसुआ बे हाबाफारिखौ गोलाव समनिफ्राय मावफुंदों। आरो दखरा एबसु रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो रिसेप्शन कमिटि बिथांमोननिसिम आं साबायखर बावगोन। मुंख्लं बिथांमोना जि थांखिजों गावखौ बावसोमबाय आरो बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव गैलिया। गासैबो बड'लेण्डनि जि मुंख्लं आरो पानेरी ओनसोलाव दखरानि सिङाव मुंख्लं जानाय बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थागोन। आरो बे बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफोरखौ अराय बिथांमोना बोर सारसिगोन बेखौ आं मिजिंथिबाय। गेलेनायनि जुदि बाथ्रा बुंनो गोनां जायोब्ला गोबांथार बाथ्राफोरा ओंखारो। फुटबला ओरैबायदि मोनसे गेम जाय गेमखौ रावबो उन्दुनानै बा थेनथावनानै नायनो गोनां जाया। बियो ओरैबायदि मोनसे एन्टारटेनिं गेम, ओरैबायदि मोनसे एनार्जेटिक गेम जाय गेमनि नायग्राफ्रा जेब्लाबो एलार्ट, गेलेग्रानिफ्राय नायग्राफोरनि मेगन आरो खोमा मेलेमा जेब्लाबो एलार्ट थायो। आरो बियो 90 मिनिट्सनि जि गेम, बे गेमाव जोङो बयबो मोजाङैनो बेखौ एन्जय खालामनो हायो, एन्टारटेन खालामनो हायो। दा बेनिखायनो आं सानो जे बर' फिसाफोरनि जि देहा बा गुबुन गुबुन आसामाव थानाय, सा सानजा भारताव थानाय जोंनि माहारिफोरनि जि फिजिकेल स्ट्रेंथ आरो मेन्टेल स्ट्रेंथखौ नायोब्ला फुटबला जोंनि जोनोमजों फैफानाय मोनसे गेम। आरो बेबायदि गेमखौ लानानै दिनै सारा बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर'फ्रा गेलेगासिनो दङ। आरो आङो नुदों मैयानि दिनाव, मैया रिपर्टिं जादों टिभिआव, निउस पेपाराव। दाख्लैबावै जमुना बर' आरो शिब थापाया बिश्व दरबाराव बक्सिंआव बिथांमोना देरहासार जानो हादों। आरो बेखौ लानानै बक्सिं डे होननानै मोनसे गिदिर आइकन होनानै निउस बानायदों। दा बेनिखायनो आं सानो जे बर'फोरनिबो मोनसे ओरैबायदि दिन फैथों, बर' हारिनि थाखाय मोनसे ओरैबायदि दिन फैथों जे माने फुटबल डे, बर'आ रिजनेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव, डिस्ट्रिक्ट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जेखि जायगायाव फुटबल जाया मानो सासेनिफ्राय लानानै सा 11 जनसिम बर' मानसिफ्रा गावबा गावनि टेलेन्ट आरो गावबा गावनि स्किलजों नेसनेल, इन्टारनेसनेल लेभेलाव, रिजनेल लेभेलाव फुटबल गेलेनानै मुं खामायनो हाथों। आरो बियो बर' फिसा हिसाबैनो गावखौ एस्टाब्लिश खालामनो हाथों। आरो बेबायदि जायोब्ला थारैनो जमुना बर'आ बर' फिसा जानानै बा नोङो अंकुसिता बर'आ बर' फिसा जानानै
उदालगुरि जिल्लानिफ्रायनो गोबां गेलेगिरिफ्रा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जेरैबायदि गुबुन गुबुन इभेन्टआव गेलेनो हादों बर'फोरनि थाखायबो फुटबलनि दुनियायाव मोनसे फुटबल डे बेबायदि मोनसे गायसननो हानाय स्क'पा जानानै फैथों आरो बेखौ जोङो आबुङै खालामनो हागोन जेब्ला जोङो जोंनि मोननांगौ अधिकारखौ मोन्थायखौ जोङो मोनगोन आरो बै साना जोंनि थाखाय बारा गोजान गैलिया दा बेखायनो आं मिजिंथिगोन जे मुंख्लंफोरनि मुङाव जे जोङो गेलेनायखौ होयो दिनै फोदाना दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया बिथांनि राफोद मेलेमजों समाज हारिखौ दैदेननाय दिनै देबनाथ बसुमतारीनि दिनै जोहोलाव बालिराम बर'नि मुंखौ लायोब्ला रावबो मिथियै गैया बे गासैबोनि मुङाव जोंनि जि खेला बे खेलाफोरा होजायो आरो बे स्पर्ट्सनि गेजेरजों मुंख्लंफोरनि जि सिमांमोन बे सिमाङा जेब्लाबो जाफुंसारथों बिथांमोननि मावनाय बिहोमाया जेब्लाबो गेवलांसारगोन आं बेखौ मिजिंथिबाय এটা সমন্বয় এটা মিলন আমি বঙালী হওক কিন্তু আমি একেলগে একেটা ফিল্ডত একে হস্পিটেলত একে স্কুলত বা যিকোনো ঠাইত আমি একেলগে থাকি পেলাই কোনো ভেদাভেদ নাই আমাৰ মাজত কোনো ভুল বুজাবুজি নাই আমি दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय हाबाफारि बायदियै जों बे समाव जे नेशनेल एन्थेम बेखौ जों खनगोन विनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे भाग्य विधाता बेखेवगिरि आलासि आरो आलासि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय आलासि आरो क'क्राझार बारहुंखा एफसि बिथांमोनखौ जोंनि आलासि बिथांमोना वेस्ट खालामदों बे समाव दिनैनि जे बेखेवगिरि सार बिथांखौ आं जे गेलेनायखौ Choosing your path, make yourself up and dust yourself off and back in the sack. Choosing your path, make yourself up and dust yourself off and back in the sack. लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय बे समाव सिनायथिनि थाखाय आखायाव लादों उदालगुरि बे समाव बरायनाय जाबाय बे समाव सिनायथिनि थाखाय आखायाव लादों
बे समाव सिनायथि खन्थाइखौ खालामबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बिथाङानो जाबाय नैबे जे गेलेनाय बादायनायनि चेयारमेन साफानि लेङाइ आफादगिरि बर' बिथांखौ बिथांजों साबायखर थाबाय।